Hello guys, आंनि आम्बिका अफिसियेल ब्लगआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै गरमजों माने गोलोमजोब्बाय आरोना आङो। दायो सानजौफुनि मा ओंख्रि संदों आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना। जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं माबायदि सङो देखायलांसै। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। बेनो आरो नै जोंना रुमा। बे सिस्टार थायो आरोना। बेनिफ्राय बेहाय आं नै अमा बेदर एवदों। गोजा अमा फ्राय लोगोफोर मा होखो? दायो होखाजोब्बाय आरोना संख्रि बानलु मस्ला जिरा गोलैबावबायसो बेदराबो। बिराद गरम आरोना दसे एरनानै फैबाय ओंख्रि ओंखाम संनायखौ। जोंहानाव बोरमा फिसा जादों आरोना आं बेखौ देखायनो नोंथांमोननो। ना मोनबोदों? जोंहानाव बोरमा फिसा मासे जादों आरोना आं नोंथांमोननो देखायनो। माने मानै जादोंमोन आरोना मासे थैबाय। नै दायो मासेया दुखुलुलुनो जा बिमाया आदार जागासिनो नै बैग्रि बिलाइ दाननानै होदां। मानैमोन मानैयाव दा मासेल'सै आरोना। मा जाखोथाय खस्थ'सो मोनखो ना माखो थैलायलांबाय आरो। बिराद गरम आरोना बार'थायाव ओंखाम ओंख्रि संनायाबो खम। नै आलासिया बेनो बिराद दुस्थ'। ओइ कत गय আহিলি हा मिनमय कत गय আহিলি? मा जाजोबखो? ने नानि बगैसो आयु गोथांथार अनो हाया दुब्लियाव थांदों सिलथा जेबो होना दे। नै जा नाफै बारफैलाय देखायना नोंथांमोननो बाजैनि फिसाजो मा नाम? फियांसि बसुमतारी। दे जाबाय। सेन सायो नालाय नै आयंआ। ओमफ्राय आं दाखालिसो गोदान गायनानै होदों आरोना नै बेनिफ्राय नै आंना फुलाबो जेबो गैया। बियो थुलुंसि माये दुकान गसे नेनानि बगसे ओमफ्राय बे दिफुननिफ्राय लाबोनाय फुलमोन आरोना राजामोनहानि दाखालि थांनायाव। ओमफ्राय बोरमाया बेखौ जानानै खोलैबाय आरो आं एरनानै सोनानै होफिनबाय आरो नैबे खर'खौबो बोरमा बिमाया जाबाय आरोना जेबो गैया नै। नै गाइस ना सल नै गिदिरथार सायग्रायाबो। अबे ना सल बिबुआ आं गारहरबाय। दायो ओंख्रि संनायखौ देखायनो आङो माबायदि जाखो। आं नायासै आरोना गरमखाय। मोनलायलायबायानो खोमा मालाय। नै आं देखायनो बरिया मोनखाबाय नै जादोल' गबा गब गबनो। ओमफ्राय आंहा दिनै मोनजाया आरोना समबारखाय आरो कृष्ण जन्माष्टमिबो नालाय दिनै बिराद गोथाव लुगैलायबाय आंथ' खदै गखाबाय। सोरबा जानो लुगैदोंबा कमेन्टआव खिथाहर दे जोंहानाव आलासि जाफैबा बेबायदि संनानै होगोन होननायसो आरो गैया जाबाय आरोना दायो बियो। आं खावसे बिमाया खावसे एवबाय ओमफ्राय दायो अदाबाव नारजिजों अमा संदों आरोना।
जोंहानि ओंखाम संग्राया लेथ्राथारहाय फैसाबो गैया गोदान नुनो ना फैसालै नोंथांमोना सापर्ट खालामोबा मबाइलबो गोदान लानोसै होनलाय जादों आरो माथो साय देखायनोसै आङो नै नारजि अमा संनायखौ फाइनालि नारजि अमा सानांगौमोन खोमा खिन्थु सालादां बेबायदिनो जासिगोन नङा बेदर होखाबाय माथो मा जादों र' देखायो ना वाव सामय देखाम ইফালে হ ধুনীয়া লাগিছে ধুনীয়া এইটো জিবাটো ওলাব নালাগে নহয় জিবাটো ওলাব নালাগে নাইস মামা গানাनै थाखायो बेबो जे गुलिसो नै हलाय जे गुलि गरमाव मासकुलि मासकुलि जे मानसि फुजारि बायदिसिना मानसिखौ हिन्जावा नै हेलौ हानि बानि टक टक सिखांदों नारें खाजि जानो लुबैदों बेगर गोनां जाजोबसै खोमाहाय थाइथाम लाबाय आनैमोनाव लांफैदों आरोना आं नारें खाजि जानो नै सानदुङा नै लाबाय आं मिन्थियाना गोमोन गोमोनासो रस दंनो सान्दुं गोसाथार मा गालाबोखो नारें खाजि लामाया नै जोंना फैसा गैया लाबोबाय आं फैद' खाजि जानोसै आरामनो जा पिरानि बिजा कत बहिबि নহলে नोंबो जागोन या बायक पिन्दाय दिसुन केनेका लागि सां बायक पिन्दाय दे दे মই पिन्दिम নহলে देसुन दे आं हाथारलाहायनो बर'बो लारायो हाथारलाहाय बिराद दुस्थुखा लाय मादि नुदों नों खाथारदोंना आंनाव सोगोन होननानै रानि बख' थां खामफैलायथों नोंसोर जिरायनो खामफैलायथों खामफैलायथों रानि नापाय बिखाय नहय दुखपाय माहिये दुखपाब हेपि होली ओइ इতিয়া होली নহয় तू थां खामफैलायथों सानजों मेमेतु নহয় बिरानि बिजा बे बख' मालाया दुख पाइसे मेमेतु दुख पाइसे काय दसे जामोन मरम कर बिजा दे सुलायसे बान्दिल' बोले ओइ কি इटु सुमा दिले ভাল হ'ব गुंगाय मिनाना মই নাযাও ভাল হ'ব এতিয়া ভাল হ'ব गाव खाना होगोन था
हाथारलाहायनो बेखौ खानांगौनो बान्दि दे itu bandi deh kampai labaran nih tunggal aja tadi misra जों नारें जानो नागिरनायाव डिस्टार्बनो कुन्टु दाङि lo morongkor ayo kok yang gede langke udah sayo boरमाया भिडिअ लानो हालाय हय बैसिनि गथ'आ फैदों मालाय मोजां जिरायबाल नोङो माला तु गल बोले माला गल माथात कोरासे माला ओइ डिस्टार्ब ताराय बिसोरो itu देखा खायसे हाखांबाय नै वाव sang moi mobile देखाम मा खालामबाय थायो गरमाव हाय को ओइ फलिसा या थे केमेरा थे हाय उब्रा गिबिङा माबा आंखौ थाबाय हाय होनहरदोंबो होनबा नुगोन बिदि नङा दा थानानै हाय होन हाय दाले हुना लाबसाखौ एसे देरबाले हर बोरमाया दुखबाय कुइसन होय लाया बेसेबा गिदिर जाबाय संख्रि साखिनायनोसै जाबाय होजोबदो गोखैथार थ' गाइस नै जाबाय आरोना नारें खाजि जानो नागिरनाया एबार जानोसै जोङो आरामनो पानी बथल आनि बुसुन लाबो बेहायसो जागोननो Mrinmoy ai phela meme poale to duk pai no hoy ne ka buri dangile no koribi de ya Mrinmoy sana nahi de mat jakho गोथाव जादों आंबो जानोसै देखा लेबु खाम गगा मोननायसो होनबाबो आथिं फारसे हमनानै दिखोनायानो हे हा जाजोबनो हागोन हाया नोंसिनिमोन सोरानोथो बेथ' गिदिरानोमोन बेबायदिनो गोसोम गुफुर गोबाव जाबायानो दां थैनाया माबा एम्फौ जानाय बायदि जालायबाय आथिं फारसेखौ अरखांनानै जानो थांबा Mrinmoy কি হল এফালে एसे गोखा जांबाय जादो थाब थाबनो
मालु होजोबनोसै नामा बोरमाखौनो आथिं थोंसे हमनानै फिसाखौ दिखोनाया रागा जोंगा जायो नामा आङो जानायफ्रावबो बिदि रायलाबायो आखाइजों जा बानलु नांनाय जोंदां दैया दाखै दै थांबाय माथो होननाया मालायबासो थांदों मा होनबाय थादों मिथिया बाथोन न' Abi babu. Abi. Hah? बोरमायासो जानो नागिरगासिनो बुस्थुखौ नायनानै बेया लागे कुवा नाय आइताके गाली दिसे Dubai. आलासिफ्रा थांसिगोन नै Blok fena. ओमफ्राय बिहा माथो आथिंबो सुवा जेबो सुवा ब्रां ब्रां दे हायख' बाय बाय कुसन ब्लगत बाय बाय ख' मालाय थांसिगोन बाय बाय